जोंहा राजखान्थि हान्जा बेवहाय थाखा फैसानि बेबायदि लाबलाब साबलाब जेबो बिदि थासारि सोलिया। बेखायनो बिथाङा दिनै माखासे बाथ्राखौ सानफिननानै बिपिएफ दलनि दैदेनगिरिफोरा बिथांनो माखासे बिथांनि जिखिनि थाखा फैसा लुबैनाय बेखौ होफिनगोन होननायाव बिथाङा हयथ' इउ टार्न मारिनो जानो हागौ। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव आरोबाव फि थांखि ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। स' रायजोफोर, आं दिनैहाय सानैसो व्यक्तिनि थाखाय भिडिअखौहाय लानानै फैदों। जोङो नुनो मोनदों माखासे बावैसो सिगां जोङो नुनो मोनबाय इउपिपिएल देरहानाय ना, लकसभा इलेक्सनावहाय देरहानायखौ नुनानैहाय माखासे बिपिएफनि मानसिफ्रा इउपिपिएलआवहाय जइन जादोंमोन। जों ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नुनो मोनखादों बिथांमोना गावसिनि खुगाजोंनो बिसोरो इउपिपिएलखौहाय मोजां मोनदों, बिसिनि आदर्शखौहाय मावनाय दांनायफोरखौ नुनानैहाय बिसिनि खामानिखौहाय मोजां मोननानैहाय जोङो जइन जादों होननानैहाय बिसोरबायदि मानसिया बुंखादोंमोन। दा बिसोरबायदि मानसिया सोर मिथिबायना? नोंथांमोना एसे खोनासंनानै लाब्लानो जाबाय। सिनायगिरि गासै रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय जे दाखालि थांनाय 12 जुन बुधबारखालि आं बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ लोगो हमनो थांदोंमोन आरो लोगो हमनायनि गुबै थांखियानो जादोंमोन जे आंहा आगोलाव बिपिएफनि दिनाव स्किम मावनाय दंमोन 40 लाखनि। बे स्किमनि बिलनि थाखाय आङो प्रमद सारजों सावरायनो होनना थांनायावनो बिथांमोना आंखौ जर जबस्तियै जइन जाहोदोंमोन आरो आं बिथांमोनखौ बुंखादोंमोन आंथ' दिनै जइन जानो होननानै फैयाखै, आं खालि सावरायनोसो फैदों। बेयावनो बिथांमोना आंखौ जर जबस्ति खालामनाय जादों आरो किसुमान बाथ्राखौ बिथांमोना आंखौ बुंनो थिननायलाय आं किसु बाथ्राफोरखौ आं बुंनो गोनां जादों। जेरै आं बिपिएफखौ गाज्रि मोननानै आं दिनै इउपिपिएलआव जइन जाबाय, बे बाथ्राखौ बिथांमोनानो बुंनो होदोंमोन। बेखायनो आङो दिनै आगोलावबो आं बिपिएफनि गोबां खामानि मावबोबाय हिसाबै दिनै आं बिपिएफखौनो गारनो हाया। बेखायनो आं दिनै फिन बिपिएफआवनो फैफिननानै आगोलनि बायसायैनो खामानि मावगोन होननानै आं दिनै बिपिएफआव फैफिननाय जाबाय। दाखालि बावै बिपिएफ अफिसनि गेजेरजों गावसिनि कक्लाबारि ब्लक बेवहाय मोनसे खौरांगिरि मेल खालामदों आरो बेवहाय बिथाङा जोंनि प्रमद बर' बिथांनि एगेन्स्टयै माखासे एलिगेसन बिथाङा होदों जे बिथांखौ जोंनि पार्टियालायनो जबरदस्ति इउपिपिएल दोलोआव जगदान होदों, आर'नाइ गानहोदों होननानै बिथाङा बुंदों। जों मिथिनायाव बिथाङा थांनाय इलेक्सनफोराव माखासे खरसा खालामनायनि उनाव बिथांमोननि खाम्फा बरगयारि बिथाङा जेनखांनायनि उनाव बिथाङा माखासे फाइनान्सियेल क्राइसिसआव गोग्लैदों आरो बे रांखौ मोनफिननो लुगैनानै बिथाङा प्रमद बर'नि खाथियाव थांनानै गावनो निजेनो फैसानि लबाव बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। नोङो बिथाङा सोदोमसार बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों जे नोंथांमोननि लकेल एमसिएलएआ बिथांखौ बिथांनि दैदेननायाव जइन जाहैदों आरो मिन्थिस्लाब मोनै बिथांनो आर'नाइ गानहोनानै बिथांखौ इउपिपिएलआव सोदों होननानै बिथाङा बारे बारे बुंबाय थादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों? बिथांनि जि बुंनाय राव, एमसिएलएनि सायाव बिथाङा जिखिनि एलिगेसन होदों बेयो 100% नंखाय। बिथाङा गावनो खनले खनले जोंनि माखासे गाहाय लेभेलनि मावथिफोरखौ आरो एमसिएलएनि खाथियाव फैनानै बिथाङा गावखौ इउपिपिएल दोलोआव सोनांगौ होननानै बिथाङा बारे बारे खावलायफैनायनि उनावसो बिथांखौ लांनाय जादों। दा बिथाङा गावनो गोसो जानानै माखासे थाखा फैसानि मोनगोन साननानै बिथाङा गावनो इउपिपिएल दोलोआव हाबहैदों। बिथाङा सिगां मावलांनाय स्किमनि जि रां मोननांगौ बेखौसो रायज्लायनो थांदों होननानै बुंबाय थादों। हयथ' बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबोब्ला बिथांनि स्किमनि फैसाखौ मोनगोन होननानै बिथाङा सानदोंमोन। नाथाय जों मिथिगौ इउपिपिएल दोलोआ दिनैनि समाव जायफोर थिखादारफोरा गावबा गावनि जायफोर थिखानि खामानि बेखौ जायफोर बिथांमोनहा मोजाङै मावफुंदों बिथांमोननोनो जोंनि सरकारा थिखानि बिलखौ होनाय जायो होननानै जों बयबो मिथिगौ। बिथाङा सासे अन्थाइ बेफारि, बिथाङा बिपिएफनि समाव मोनसे कुवारिखौ सालायोमोन। दा बिनि उनाव बिथाङा एसे एनै फैसा जानायनि उनाव बिथांखौ बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांखौ फैसा खरस खालामहोनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव गावखौनो सासे बिजाथि महरै
फाथिगोन होननानै बिथांखौ गोबां लब होनाय जों खोनानो मोन्दों आरो बेवहायनो बिथाङा गोजावनानै दिनै बेबायदि अबस्थायाव बिथाङा फैदों। खख्लाबारि समस्तिनि थाखाय शिबेन बर' बिथाङा जेबो फेक्टर नङा। जों बिथांनि खुगानिफ्रायनो खोनाबाय बिथाङा बै समाव मा राव बुङामोन ओमफ्राय दानि समावहाय मा राव बुंखो एसेबां थगायसुला। अब्ला बिथाङा UPPL पार्टिखौहाय लाजि फोनांनो थाखाय रायजो राजानि सिगाङावहाय दायनिगिरि साजायनो थाखायसो UPPL नि पार्टियावहाय बिथाङा जइन जायामोन नामा? बिथांनि मेन थांखियानो बेनोमोन। दा बिथाङा UPPL पार्टियावहाय जेबो खाबु मोनैलाय रां दांनो मोनैलाय बियो इउ-टार्न जानानै टार्नबेक जानानैहाय BPF पार्टियावहाय जइन जाफिननायखौ जों नुदों रायजोफोर। ओरैबायदि थगायसुलाखा। बै समावहाय बियो ससियेल मिडियायावहाय गावनो बुंदोंमोन BPF खौहाय नागारनायनि मेन जाहोनखौहाय आं उनावहाय फोरमायजोबनानै होनोसै होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव बुंखादों। बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिथियो जानो हागौ। आंबो मिथिगौ बिथाङा ख्रा ससियेल मिडियायाव बुंदों। नाथाय दिनै जों नुबाय बिसोर बायदि मानसिया माबायदि लिडार जाथावना रायजोफोर। फैसानि उन खारग्रासो बिसोरो। रायजोखौहाय दैदेननायनि थाखाय बिसोरो माब्लाबाबो खामानि मावग्रा नङा। मिथिबायना? दा जों खोनाबायना बिथाङा मा बुंदों। ओरैबायदि थगायसुला। बेनिखायनो आं सिगांनिफ्रायनो बुंबोदों बांसिन थगायसुला मानसिया BPF नि पार्टिनिफ्रायनो दङ आरो BPF पार्टिनि दैदेनगिरिफ्रानो UPPL नि दैदेनगिरिफोरखौबो थगायनो थाखाय फोरोंगासिनो दङ। आरो सासेखौ नायबावदिनि जों रायजोफोर। नोंसोरो बे सासेखौहाय नायनानै ला सोर बियो। आं दाख्लै BPF खौ दुखु मोनाखैथ' MLA खौसो दुखु मोनदों आं। बे 800 थाखा हरैनिसो आं दुखु मोननानै आं खोन्थादों आंखौ जेलावल'सो लांगोन बुगोनल'सो बैसोर मोनबा बुनोबो हायालै दमानो गैया आयै। दाथ' आं एक्सनारफोरखौ आं लाबोजोबनो हायो। जोंना मामा ठाकुराल' अके होनदों आं लांजोबगोन। आथोनाबो मोनाखै। दाख्लै BPF ना इलेक्सन जोब्बाय मालाय 15,000 हरबाय। दाख्लै BPF ना इलेक्सन जोब्बाय मालाय 15,000 हरबाय। डिउटि जोब्लानो निसाजोंहाय साग्लोबनानै थाग्रा, निसाजों गोग्लैसोनानै थाग्रा बेबायदि मानसि खर'आवहाय जेबो मेलेम गैथारि मानसिया माब्रै बर' हारिनि रायजो राजानि थाखाय खौरां फोसावनो हाथावना? दा बिसोरबायदि मानसियाखौसो BPF आ बजबनानै लायो। बिसोरबायदि मानसियाखौहाय माब्रै खौरां बिजोङावहाय रायजो राजानि बाथ्रा बुंनोहाय खाबु होखो? आंथ' जोबोद लाजिनाय मोनदों। बे खेबसेल' नङा रायजोफोर। सिगांबो बियो लाइभ भिडिअ हगारखांबाय ससियेल मिडियायाव पुलिसजोंबो हमजाखांबाय। आरोबाव एखे खामानिखौनो बियो मावगासिनो दं। दा बिसोरबायदि मानसिया माब्रै खौरां बिजोङावहाय बाथ्रा बुंनोहाय सुबिदा मोनखो? BPF पार्टियावहाय बियो बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो थाबोगासिनो दं। नाथाय थांनाय लकसभा इलेक्सनावहाय BJP एलायन्स जानानै UPPL देरहानायावहाय UPPL आव ज्राव बास्लायगारबाय। बे रां लुबैसुला नंगौना नङा? दा UPPL पार्टियावहाय बियो रां रुफा दांनो मोनाखिसै। रांनि थफ्लाखौहाय बिथाङा मोनदाङाखिसै। जानो हागौ UPPL आ बेखौहाय रां होनानैहाय बायोमोनब्ला रायजो राजाफोरखौ बेसेबांदि लाजि फोनांगौमोन UPPL पार्टिखौहाय बदनाम होनानै। हिसाब गैया रायजोफोर। बेनिखायनो आं सिदा बुङो UPPL नि पार्टिया BPF पार्टिनि दैदेनगिरिफोरखौहाय जइन खालामियानो मोजां। बिसोरो सुथासो नागिरो माब्रै सरकारखौहाय गाख्लायनो हागोन, माब्रै दुर्निति सरकारखौहाय लाबोफिननो हागोन।
डेभलपनि थाखाय साननो रोङि सरकारखौ माबोरै लाबोफिननो हागोन बेखौसो बिसोरो लामा नागिरगासिनो दङ। माबोरै इउपिपिएलआ रायजो राजानि सिगाङाव दायनिगिरि जानो हायो बेखौसो बिसोरो थांखि लागासिनो दङ रायजोफोर। बेनिखायनो आंथ' सिदा बुङो इउपिपिएल पार्टिया माब्लाबाबो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौहाय जइन दा खालाम। गोजामखौलाय मानोथो जइन खालामफिनो, लाबोफिननायानो मोजां। बे मैलाया मैलायै थाखायो, फोसाबलाबो बेखौहाय नोङो बबेबा सिखा गोजामखौहाय नोङो युननानैहाय बाहायोब्लाबो बियो उनाव माराम खाफिनखायो। थिग बेबायदिनो बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि गोसोआ, मिथिबायना? दा नोंथांमोना नुबाय सोगोमसार बर' मा बाथ्रा बुंखो, गावनि खुगाजोंनो बुंबाय बिथाङा इउपिपिएलनि आदर्शखौ मोजां मोननानै बिसिनि हाबाखौहाय मोजां मोननानैहाय आङो इउपिपिएलआव जइन जादों होननानै बियो ससियेल मिडियायावहाय फोरमायदों। ओमफ्राय दिनै बुंबाय जुबुर जुस्ति हमनानै लांदोंनो, फैसा रां बिनो थाखायसो आङो बिसिनाव थांदोंमोन होननानैहाय खोथा बुंनानै होबाय। बेसेबां फोथायखेबस'। दा बेफोरबायदि मानसिखौहाय मा बुंनांगौ दे, नोंथांमोना बुंलाय। रायजोफोर गोदाव सोराव कमेन्टखौहाय जानला मोनला गाज्रि कमेन्ट दाहो। भिडिअखौ मोजां नायनानै स्टाडि खालामग्रो, बिनि उनावहाय कमेन्ट होदे। जोङो रोङाबो जानो हागौ, थेवबो जोंनि साननाया नैबे सोगोमसार बर'मोननि बायदि गोसो नङा, नैबे मुगानि थान्दै निउस रिपर्टारनि बायदि गोसो नङा रायजोफोर। आङो दिनैसिमबो ना इउपिपिएलनि मोनजादों ना बिपिएफनि मोनजादों, आरो आं जानोबो होननानै साना। आंहा आथें आखाइ दङ, मावै दाङै जागोन।